Salah, mungkin gesia wele. Malah mau karale, maku biar kau naik deng, ah? Hamdung, salah, hamdung aja deng. Tahu siapa di miau? Dress lain tang jay, ya kar lain tang. Oh, halo. Nanti serius dong bela, piknik jauh. Napa lepas dia? Berma berot, kusia. Oma berot. Cek, oma berot. Oma berot gue banting kadang gue. Beko pikir perasaan ini. Chef. Chef gue lagi macam. Biasa master perasaan lah, chef gue. Angna black dog lah, black dog. कैसा लगा मेरा मजाक? Black dog lah pedang. ला Kasihan mah, biasa master perasaan ha? Nodik kita hari. Sudah betul loh, mangkok apa ini khas lah. Yang tu yang betul di dulu mah. Aru etale khasi mangkok di dulu untuk. Berado bahasa yang tu ekdom itu ya. খুব তো বাসা বহুদিন খাবলৈ পোৱা নাই তো মাতটো মুঠতে নাই মই বিলাক মাংস নাখাওঁ কিছুমান মানে থাকেতো পইচা নাইকিয়া हाबगोन ब्रा खट होनदों नोंखौ अ ब्रा मैथा हाबगोन नङा बेथा हाबगोन नङा मुला बेदरजों बेवहाय सेरेब लोंफैनानै लाजियाखै नोङो आंनो बोरमा बेदर थोरसि नांगौ आरो ब्लेक दग नांगौ होनो बोरो नङाबा नोंखौ बेदर हांनायजों फुंनाव नोंखौ बेदर हान्था गोनां मिथिबाय बिदि नङाब्रा मैथा नोङो एफा गन फिसाजों नों आंखौ गोदोनायाव सुनानै अराव हांनो हायाना सुप सिथा नोङो सिथा नों जे भेन्टार मास्टार होनना बुंदों जे नोंबोथ' सानसे समाव भेन्टार मास्टारमोन फाटा पस्टार निक्ला हिर' साला हिनजाव सानै लानानैसो नों साख्रिनिफ्राय होखारजादों दा भेन्टार मास्टार होनाय बारा मानि नाङा मिथिबाय सासे भेन्टार मास्टारा खोनानायावसो गाज्रि जानो हागौ नाथाय बियो दि बेसेबां सेक्रिफाइस खालामो नों मिथिगौ बाबु ब्रा मैथा नोंसोर मास्टार मानसिफ्रा बेयाव जौ सेरेब लोंफैना ना समाज फोसाबनांगौ मानसिफ्रा जों खत्थ' नुबोबाय मास्टार मानसिफ्रा जौ सेरेब लोङै उदैयाव दै जाजोबनानै थैलांजोबबाय आरो सासपेनसन जालांजोबबाय नोंसोर बायदिया लोङोब्ला बेरे मोदै आरो जों मास्टारफ्रा लोङोब्ला जौ बिदै घन्टा साला ब्लाडि फेल' मा नायखोब्रा आरो बेखौ गाख्लायजोबना हो आया दिनैनिफ्राय आरो लामायाव एदावबावनांगौबा जुदि नोंखौ गोन्नायाव सुफुंथारगोन आं मिथिखा थुदलै नायगोनलै आंबो नायगोन मैथा स्कुलावसो मास्टारलाय आंबो मिथिबाय नङाबा आं बायदि गुन्दा मानसियानो गैया I know English is London, China, America, Taj Mahal, you, bicycle, berai, I am car, what is the difference? I know English, to me. Hey, thâu, Fransai, मा जालाबाय फ्रांस आंजों मोजां बासो मोजां बिगुदा आंखौ मा सानदों बे आंखौ मा सानदों बिगुदा आंखौ सिनायाखै बे आंखौ मा सानदों जौ सोलोंना फैदों नामा नोंलाय माथो मोनामजोबदों बहा जौ लोंना फैखो नोङो लोंफेरानो लोङाखैलै सना आदिजों एसे माबाबोबाय आरो दैमायाव जानुवारि 1 थारिख नालाय दिनै बे सैमाया बिगुदा मा जालाबायदों नोंलाय बिदि अरखौलाय मा थिखांलाबायदों रब्रा प्लिज अरा दोन सोरजों मा बिदि जालाबायना फैदों प्लिज माय डार्लिं सिट डाउन प्लिज ओइ साला सैमा मानसिफ्रा मा बुंनांगौ सैमा बिगुदा साला टिबि बेमार गोनांसोमोन साला थैनो गोनांसोमोन बियो दोन अरा गामिनि मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ बिगुद साला सैमा फार्स्ट क्लास प्रटेक्टर नोङो मा होनबाय दा बिदि आरो खालामनो हामालै सार जाम्बा नोमाब्रा सार नों जाम्बा नोमाब्रा समायाना सार नोंसोरखौ बेफोरबायदि जाम्बा नोमाब्रा मास्टार मानसिया मा मास्टारा खुगा गैया नामा बिदि बुंनो थाङा सार मास्टारा रागा गैया नामा मास्टारा रागा गैया नों गामिसो हालमाजिलै आं बे न'नि दावराव नों हालमाजि नङा नों
थांना बिदि नङाब्रा सार Hey, आं jangan दावराव mana-mana. नोंसो हाबफैलाबायदोंमोन एसे स्कुलावसो मास्टारलाय जोंबो गुन्दाबो जानो हायो नङालै, मिथिबाय? सार। फंबाय फंबायसोना फंबायसोना थांदो दे फंबाय औ दे बिदिबा थांसै आं सार दे आं थांबायलै सार दे थांदो दे फंबाय दे जागोन दे सार दे फंबाय औ दे सार थांदो दे फै जिरायफैदो बे सैमाया सालाया आंखो हामा होनबाय दा लासिं सिं मानो बिदि Monte. खालामखो गारि दंनो बेनाव साला मटर साइकेल दंना हायावनो गायानो साला सैमाया आं हले रागा जोंबा बेन्जार मास्टाराव डेन्जार जिलै आया सोना जौ लोंना बिदि बुंबा सोर मा मोजां होननांगौ सोना आंनि ना जिरायदो मैथाया अनगायैलै सोना दे सैमा बिगुर घन्टा साला जेन तेनसो टिभि बिमाननिफ्राय बासिदों साला बिनि बिल्डिंखौ मालाबा जोग नायलाय फैगोन आं गोलैगोन नै घन्टा थंसेबो दोननाय नङालै सना आङो गसंलायनो हायि मानो बिदि लोंना फैखो सना एसेल' लोंदों खापसेल' लोंथारालै सना आं बारा लोंथाराखै एसे खापसेयाव लोंदों दैखौ फेयो नामा जोङो आदैजों आंजों जि मोजां एकदम बेदर फवासे बायलायलायनानै हांबाय जानुवारि जानो होननानै सैमा मुला बेदरजों सेरेब लोंफैनानै जोंखौसो भेन्सार मास्टारफ्रा अमा बेदरसो जायो अनो गावहालायनो ब्लेक डग लोङोनो सैमाया बिगुदा साला खन्थाया फै साला गोराननि जात साला बेखौ खिथानो जोगोजोंनो खिलामाखौग्रासो बेमार खालामनोमोन नंदोंमोन आं मोनथिबाय सना जाबायहाय जाबाय साला सैमाया मुला बेदरसो लोंगासिनो दंमोनलै सना माबा ब्लेक डग बोरमा बेदर माबा बेदरनोलै ओंखाम जासिलै जिखौ जोमनांगौ मायाव लोंना फैलायखो नोंलाय मोनामजोबथारदो जुमाय आं पिकनिक जाहैदोंमोन गावल' जाहैनानै आंखौबा लांफाथारा होमबाबोथ' नै नुवाखै आं नोंनो खथ' गोथाव बेदर संनानै लाबोदों आं न' सना जा आव जा गोथावथारना सना गावल' जाना फैयो बाला गोजासोथार माथो बाला नङालि बाला नङा न'जा माखौ नायबाय थादो नोंलाय थां उन्दुयै थां नोंहालाय मा नाहरदों दाउखा दंदि नोंलाय मा नांगौ जा न' जा न' सिङाव थां गावथोल' दायो गोथाव आंनि मावआ नोंथोरखौ बुथारखागोन नुमा खर'आव जा नुमा खर'आव गावथोल' दायो माइनाव दसे जाबावदो न' थां बिसनाखौ फोसाबोदो थां दे मैथा फाग्लानि बेदरा बिराद खामानि होमोनलै साला न' सिङाव जाहैबावनोसै आं र' आनिसा मा थांदा मा नांगौ नोंलाय रायलायनो बायो आं नोंजों मा गावनि बिमाखौनो गोखा बुङोलै हासिगिन्द्रि फरायलायनाय सिख्लाया बिदि जायो आंना सालाया मोननै मोनसे गोखा मोनसे गोदै गाज्रि मानसिजों गोखाखौ बाहायो आङो मोजां मानसिजों गोदैखौ बाहायो गोदो उन्दैयाव बामा माथो मोनसेल'मोन दा देरनायखौ बावनो मोनथाराखैना मोननै जाबायना सालाया हामानोथ' बिदि खान्दा गाननानै बेरलाबायनांगौ जाखो थांदो न'आव लेथ्रा नुयो नोंनालाय नोंना हिनजावा माथो आंनि सायावबो खान्दा सिनसो गानसिनो थां नोंसो रायलाय आङो आयु मा जागोन बे गथ'जोंलाय मा डेन्जार गथ'लै बेलाय थै बोरैबा आनैनि जायगायाव न' आखरखौ गारना ग आखरसो लागायगारदोंलै आंना बिमायानो लायाखैलै बे सानसे लादों थै प्लास इन्टु प्लास जोंबा माबा माइनास इन्टु
प्लास फिननाय होग्रा मा गथ'लिब्ले माथो ओंखाराखै दाबो नों आंनि लंपेन्ट हासिनायखौ नुदो अबे मोनसेया दाख्लै बायनाया नै इयाव हासिनाय गोनाङा आंलाय बेखौलाय बोरै मिन्थिनांगौ जाखो अबाव थांखो होमबालाय नोंसो गानाखैथ' नोंनि बे 26 आंनि बे 32 जायो बै दावखानावसो दावखानाव बे लादों खोमा ओइ दावखा ओरै फै माब्बार ओरै फै इलायथो नोंनि लंपेन्टआ आं लांना दोनदोंमोन आख' इलायथो नोंनि लंपेन्टआ दिदोंमोन नालाय नोंनि लंपेन्टआ नायलाय आंनि लंपेन्टखौ मा खालायखो बियो आंनि लंपेन्टखौ सेस खालायजोब्बाय मानो नों बिदि खालायखो आंनि लंपेन्टखौ नोंखौ गारखि आङो मानो बिदि खालायखो नोङो आंनि लंपेन्टखौ दाख्लैसो बायथारदोंमोन आं दिनायखाय दोनथ'थिनायानो आं मिन्थिया दे जाबाय दे बाराद्राय फाल्टा फुल्टा गानबासो फेलाफोरखौ नुबा सेंग्राफ्रासो नायो थौ नै बेखौनो गाननानै थाङा आङो थौ दोनदोलै थौ थाङा आङो नों हारसिं थां आं गोदान बायना लाफिनगोन दे सना दे दावखानाव दे मिन्थिया उसया बेखौलाय मानो सुथेला बायनांगौ जाखो आं दिनायखाय दोनथ'थिदों दा गोमादों होन नोङो बे आजिखालिनि फेशनखौ नुवाखै बेयाव जिला जिथा गाननायखौ ओइ सना नों थांना था आच्छा सना मा नों आंजों थांफामारलाथ' थाङा आङो होमबालाय थादो आं गोदान मोनसे बायना लाफिनसै आं नोंनो माबा होमबालाय बेदर बायना लाबोफानोसै आं बे गुरजि नायबाय थानोसै हाबलां न'सियाव मिन्थिखाया आङो जागोन र' लाबोफागोन आङो आं मिन्थिखाया होनदों बेखौ आं गारथारा होखागोन आं दिनै बेखौ